हेल' लोगोफोर गुड मर्निं गुड मर्निं। लाइभआव फैदो लोगोफोर दसे सम फुंबिलिनि गोजोन सावरायलायनोसै। लाइभआव फैदो लोगोफोर दसे सम रायलायलायनोसै। ए बाग्लारि हेल' गुड मर्निं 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 बयनिसिमबो थेंक इउ आंनि लाइभआव जइन जानायनि थाखाय। खबर सबर माबोरै? साहा लोंखांबायना फुंनि? आंहा सापर्ट दंना गैया? खोमथा मुसाहारि गुड मर्निं भाइ उरां फारांनो गुड मर्निं उरां फारांनो। ए बाग्लारि आंजों दंखायोथ' सापर्टआ। ए गैबावा माथो बेवहायलाय। भिडिअ नायनानै खालामगोन दे आं दा। आं सिगांसो खालामनानै लाना दोनसै। भिडिअ नायनानैसो खालामनांगौ नङाबा खमायलांफिनोलै। आं दा खालामफिनगोन नोंथांनिखौहाय। ए बाग्लारि आं दा नोंथांनिखौ खालामहरफिनगोन दे। खोमथा मुसाहारि आंनालाय सापर्ट दंना गैया आंनाव भाइ उरां फारांनो। दङ दङ नैलाय दंखायो। सापर्ट दंखायो उरां फारां। बे बाग्लारि आंनाव थानांगौमोनथ'। आंथ' नायगासिनो दं बिनि भिडिअखौहाय। आं दा भिडिअ नायनानै खालामहरफिनगोन दे ए बाग्लारि। आं दाखालैनो खालामखानाय। दाख्लैनो खालामखानाय आंनाव कमेन्टआव खिथाहरदोंमोन नों ओमफ्राय कमेन्टआव खिथाहरनांगौ दे खालामबा। आं दाहाय खालामफिनगोन नोंनिखौहाय। थेंक्स भाइ उरां फारांनो थेंक्स उरां फारांनो ना। दा मा खालामबाय दं खोमथा? खोमथा मोसाहारि दा मा खालामबाय दङ? ए बाग्लारिजों लोगो दंना गैया खोमथाया? नोंसोर सानैजों लोगो दंलायना गैलाया? लोगो खालामलायबानो जाबाय गैलायाब्ला गावजों गाव। दं ओरैनो भाइ उरां फारांनो आदसा। ए बाग्लारिजों लोगो गैयाबा खोमथाया लोगो खालामबानो जाबाय। आं दाहाय खालामहरफिनगोन ए बाग्लारि नोंनिखौहाय। दंखायो बेजों उरां फारांनो आदसा दंखायो ना? आंनाव दं खोमथा सानैनावबो दंखालै खोमथानावबो दङनो नोंना आरो खोमथानाबो नोंनाव दंखायो। दंलायखायोबा मोजां। लाइभआव नोंसोर सानैल'नो दाबो रावबो गैया। रावबो फैथ'वाखै लाइभआवहाय खामानि फुंनि खामानि मावजोबदों खोमा। स्टेला नार्जारि हेल' गुड मर्निं मर्निं आब'निसिम। भाइ मोजां। दुगैग्रोनि उरां फारांनो दे दुगैग्रोदो। थाथ'दे भाइ उरां फारां दे जागोन दे जागोन दुगैग्रोना लाग्रो। स्टेला नार्जारि फैदों बिथाङाबो लाइभआवहाय आंनि लाइभआव। स्टेला नार्जारिया ए बाग्लारिजों लोगो दंना गैया? अननानै खिथाहरदो आरो लोगो गैयाबा लोगो खालामलायदो।
दिनै सासे खालामग्रोबानो जाबाय ओमफ्राय गाबोन आरो सासेया खालामफिनबानो जाबाय बेबायदिनो। सानैजों लोगो गैयाबा लोगो खालामलायदो। मयना अफिसियेल गुड मर्निं आगै गुड मर्निं आब' गुड मर्निं। दं स्टेलाना दंखायोना। मयना अफिसियेल फैदों स्टेला माबा बाग्लारि। मयना अफिसियेल फैदों। मैया आब' मयनाखौहाय सोरबा सोरबा सापर्ट खालामहरदोंमोन बे उदांस्रि चेनेलनिफ्राय। लोगो दंखायो बाग्लारिजों आदसा लोगो दंखायोना। बाग्लारियाबो बुंहरखादों नोंजोंहाय लोगो दंखायोनो। मयना अफिसियेल फैदों मयना आब'। मैया उदांस्रि चेनेलनिफ्राय आब' मयनाखौहाय सापर्ट खालामदोंमोन सोरबा सोरबा नटिफिकेसन हाबफैखादोंना कमेन्टनि। दाहाय खालामहरफिनबानो जाबाय 24 घन्टा जाबा। बाग्लारि मयना आंखौ सापर्ट खालामदोना। बाग्लारिया मयनाखौ खालामदों नोंनिखौ आं बानाय दाहाय खालामगोन। बाग्लारिखौ बुंदों नामा मयनाया। 24 घन्टा जाबासो खालामनांगौ दे ओमफ्राय 24 घन्टानि सिगांबा खमायफिनो। 24 घन्टा जाबासो जों सापर्ट खालामफिननांगौ बेक हरफिननांगौ आरोना नङाब्ला खमायफिनो। भिडिअखौ नायनानै सापर्ट खालामहरफिनलायबानो जायो। दानो खालामनाङा 24 घन्टा जेब्ला 24 घन्टा जागोन अब्ला बेक खालामहरफिनबानो जायो। नङाबा खमायफिनो मोनखानायखौ खोमाना लानांबा बिराद दुखु जायो जोङो। दुखु मोनो आरोना। खालामगोन दे गासिखौबो। दाजेन स्वर्गियारि गुड मर्निं फ्रेन्ड गुड मर्निं फ्रेन्ड माबोरै खबर सबर नोंथांनिया। मोजांना गासिबो खबर सबर। कमेन्टल' हर मयना अफिसियेला बुंदों कमेन्टल' हरनो थिनदों। मयना अफिसियेला 24 घन्टा जाबा बेक खालामहरफिनगोन। भिडिअखौ नायनानै सापर्ट खालामबानो जाबाय आरो कमेन्ट हरबानो जाबाय आं नोंखौ सापर्ट खालामबाय होननानै। कमेन्टआव साबसक्राइब लिरनो नाङा। जाय जाय लोगो गैलाया लोगो खालामलायबानो जाबाय गावजों गाव। भिडिअखौ नायनानै सापर्ट खालाम। दाजेन स्वर्गियारि मोजाङानो फ्रेन्ड मोजां ना खबर सबर आदसा मोजां दे मोजाङै थानांगौ। नोंथाङा सोरजोंबा लोगो गैयाबा लोगो खालामलायदो उनावहाय बेक मोनफिनगोन। दाजेन स्वर्गियारि सानै साथाम दङ बाहाय लाइभआव दा। दाजेनजोंहाय जाय जाय लोगो गैया लोगो खालामबानो जाबाय आब'मोन। आंना लोगो सानै खमायलांबाय आगै मा समाव खमाया आब'आ मा समावहाय। दानि फुङावसो ना मैयानो खमायदोंमोन। औ दे आंनिखौबो लिंकखौ होना हो फ्रेन्ड जागोन र' जागोन। मयना आब'ना दिनै खमायाना माला खमाया। जिथु दिनै दानै खमायदोंबा नोंखौ सोरबासो खालामखादों आरोना। इउटुबनि खमायनाया माबायावनो खमायो सानावहायसो बेलासि टाइमाव। 3ता 4तानि गेजेरावहाय दानिसो होमबालाय नोंखौ सोरबा दानिया आनसाबसक्राइब खालामनाय जागोन। इउटुबा दा समाव आनसाबसक्राइब खालामा। इउटुबनिफ्राय खमायनाया 3तानिफ्राय बिदिनो 4ता 5तानि गेजेराव खमायो आरोना। बे टाइमावहाय चेक खालामना लाग्रो माबाखौ साबसक्राइबखौहाय। इउटुबनि खमायनाया 3तानिफ्राय 4तानि गेजेराव खमायो आरो। ओमफ्राय दाथ' दानो खमायदोंबाथ' नोंखौ सोरबासो खालामहरदों।
स्टेला नार्जारि दे आंजों जाय गैया लोगो जादो। लिंकखौ होनांगौ ना मानांगौ जेन'बा सासेनिखौ होनो ना सार्च खालामलायनो नोंसोरलाय? आं नायबाय थादोंमोन। आदसा नायबाय थादोंमोन ना? होमबालाय नोंखौ सोरबा खालामखादों बे। इउटुबनिफ्राय खमायनाया दाबायदि समाव खमाया, सानजौफु बेलासि टाइमाव खमायो। 3थानि गेजेराव खमायो। 3थानिफ्रायहाय चेक खालामबानो जाबाय। 3थानि सिगां खेबसे चेक खालामदो, ओमफ्राय 3थानि 5था 4था समावहाय खेबसे चेक खालामबानो जाबाय। बे समाव जुदि खमायाखैब्ला होमबा थागोन आरोना, बिनि उनावहाय खमायोब्ला नोंखौ सोरबा खालामबाय आरो। बिदिनो जागोन, औ बिदिनो जागोन, बिदिनो नङाबा इउटुबा बिदि समाव खमाया फुङावहाय। दाजोनजों आंहा लोगो दंना गैयाथाय? लोगो दंखायो। आं दाजोनखौ होना होनि, बेक खालामहरफिनलायबानो जाबाय गावजों गाव। मोनफिननानै मानो बिदि आनसाबस्क्राइब खालामो लोगोफोर? आं लिंकखौ दाजेन सरगियारिनिखौ होदों। ओमफ्राय दाजेन सरगियारि जुदि सापर्ट मोनोब्ला सोरनिफ्रायब्ला नोंथाङाबो बेक खालामहरफिनबानो जाबाय 24 हावार्सनि उनावहाय गोसो जानानै। ओंखाम जाबाय नामा फ्रेन्ड? जाथ'वाखै, फुंनि जाखांबाय, ओरैनो ब्रेकफास्ट जाखांबाय फुंनि। भिडिअ नायाबा खालामफिनो मानसिफ्रा। औ बिदिनो। आंनिखौबो लिंकखौ अननानै होना होदोलाय आगै। होगोन र' होगोन आब'। आं दाजेननिखौ होग्रोदोंमोन। दाजेनखौ सोरबा सोरबा सापर्ट खालामाबा खालामहरदो, बिथाङाबो खालामहरफिनगोन। मयना अफिसियेल आब'ना बे मेन चेनेल ना? आं स्टेलारनिखौ होग्रोनि। दाजेन सरगियारिया लाइभआव दंना? आं बयनिखौबो नायो, कमेन्टबो हरो। होमबाबो माने सोरबासो खालामखादों बे। खालामनाया सोरबा खालामनाय जागोन। आंनाबो खमायो बिदिनो, आंनिफ्राय मोनखांबाथाय आंखौ सोरबा सोरबा आनसाबस्क्राइब खालामना गालाङो। जेन'बा आं नोंखौ खालामबाय होनना बुंहरोना, होमबा दसे थानानैनो ओमफ्राय आंना गोमाफिनसै आरो बिदि जायो आंनाबो। औ दं फ्रेन्ड। आं नोंथांनि लिंकखौ होदोंमोन। नोंथाङा जुदि सापर्ट मोनोब्ला सोरनिफ्रायबा नोंथाङा माबाबानो जाबाय। नोंथाङा बेक खालामफिनबानो जाबाय गाबोनहाय 24 घन्टानि उनावहाय। मेन चेनेल नङा ना मा जाखो? सानसेयावनो खालामलायनो नाङा दे गावजों गाव। मेन चेनेल नङा आंखौ ना माखो? मेन चेनेलखौसो आं सापर्ट खालामदों। बे मेन चेनेल नङाना? बेसो नङा होमबा नोंना? माथो आंनाव सापर्टआनो गैया। मेन चेनेलखौ आं दाबो खालामाखैनो।
सोरनिखौबासो होना होफिनबाय लाइभखौ माबाखौबो। आंखौ सापर्ट खालामनो दाबाव। अनअफिसियेल दाखालि दिनै 20सो खमायदों। आदसा लिमिट थायोलै साबसक्राइब लालायनायाबो नङाबा खमायफिनो। ओंखायनो खमायफिनो आरोना। खालामगोन दे फ्रेन्ड खालामगोननो। 8 बाजि ब्लगनिखौ आं साबसक्राइब खालामखानायसो फ्रेन्ड। खालामखानायसो ना बेथ' आंनि ना बेनिनो। गावजों गाव खालामलायबानो जाबाय लोगोफोर। आंनाबो बिदिनो बुरजा बुरजा खमायो एखमबा समावहाय मोनखानायानो। आरो आं बेक खालामहरफिनबानो सोरबा सोरबा आंखौ आनसाबसक्राइब खालामना गालाङो। कमेन्टआवहाय साबसक्राइब लिरनो नाङा दे ओमफ्राय। कमेन्टआवहाय साबसक्राइब लिरनो नाङा। माथो रावबो लाइक होआखै। लाइक होआखैबा लाइक होदो अननानै बयबो। जागोन थाबैनो 1K जागोन। आरो आं बुंनाय बायदि मोनसे खामानिखौ मावबानो जायो। जेन'बा भिडिअ'आव नायगोन ना नोङो जेन'बा सोरनिबा गुबुननि भिडिअ' हगारनायखौ नायोब्ला बेनि कमेन्टआव सोर सोर कमेन्ट खालामदों बे कमेन्टआवहाय नोङो बे कमेन्टखौहाय बिनि लग'आवहाय फट'खौहाय क्लिक खालामनानै थुनानैहाय बेनि चेनेलाव हाबहैदो। हाबैनायहाय बे कमेन्टआवहाय बुंहरदो आरो नों आंखौ सापर्ट खालामदो आंबो नोंखौ खालामगोन होननानै। जिथु नों बेखौ नोंखौ सापर्ट खालामहरोब्ला नोंबो बेक खालामहरफिनबानो जाबाय। बिदियैनो बारायनो हायो साबसक्राइबारखौ जोङो। बिदि खालामबाबो बारायो। आंबो बिदि एसे बारायहोदों बांसिनानो। आंबो बिदिनो मानसिफोरनि प्रमसन खालामनायावहाय थाङोमोन ओमफ्राय मोननाया मोनो ओमफ्राय उनावहाय बे 3थासो जायोबाथाय हारसिङै इउटुबानो रिमुभ खालामना होजोबसै आरो साबसक्राइबारखौहाय। ओंखायनो बिदि मानसिफोरनि प्रमसन खालामनायाव हाबोयो आरोना। ओमफ्राय मानसिफ्रा डाइरेक्ट लिंकआव थुनोसै ओमफ्राय डाइरेक्ट साबसक्राइब खालामना हरनोसै बिदिसो खालामो नालाय भिडिअखौथ' नाया रावबो। भिडिअ नायनानैसो साबसक्राइब खालामनांगौ नालाय ओंखायनो आङो सोरबा सोरबा लाइक होनायावहाय आं हाबहैया आरोना प्रमसन खालामनायाव आं हाबा। दा जों गावजों गाव नै बिदि आं होनाय बायदि होयोब्ला साबसक्राइबारा थायो आरोना एसेबाबो। जेनेबा आं लिंकआव थुबाय ओमफ्राय भिडिअखौ नायदो सापर्ट खालामहरदो। कमेन्टआवहाय बुंहरबानो जाबाय आं नोंखौ सापर्ट खालामबाय होननानै। बे गुबुन गुबुनफोरनि इउटुबारफोरनि भिडिअखौ नायदो कमेन्टआवहाय हाबहैदो कमेन्ट सेक्सनाव। बे कमेन्ट सेक्सनाव चेक खालामदो सोर सोरना इउटुब चेनेल दङ। बुरजा बुरजा साबसक्राइबार गोनांफोरखौ खालामनो थिनो नाङा। बुरजा बुरजा गोनांफ्रा खालामा। बे जों नों आं एसे एसेल'फोरखौहाय बुंहरबानो जाबाय होमबानो बेक खालामफिनगोन आरोना साबसक्राइबखौहाय। थेंक्स आगै लिंक होनायनि थाखाय थेंक इउ। आंबो बिदि एसे बारायहोदों साबसक्राइबारखौ। आंबो मानसिफोरनि भिडिअखौ नायनोसै ओमफ्राय बिनि कमेन्टआव सोर सोर कमेन्ट खालामदों बेखौ नायनानैसो आंबो बे कमेन्टआवहाय थुना होयो। बिसिनि फट' लग'आवहाय थुना होबाय। बे फट'आव थुबानो चेनेलाव हाबहैखायो आरोना। होमबानो सिनायला गेवखायो। साबसक्राइबार बुरजा बुरजा गोनांनिखौहाय खालामनाङा दे बिसोर खालामहरफिनखाया। साबसक्राइबार खम खमखौ नायनानैहाय सापर्ट खालामनो थिननांगौ। आंबो बिदिनो थिनो। आंनि लाइभखौ जाय जाय लाइक होआखै लाइक होदो अननानै बयबो। राजेना लाइभआव दंना गैला?
24 घन्टा जाबा बेक खालामलायफिनबानो जाबाय बयबो बिदिनो गोदान गोदान साबसक्राइब खालामनाय समावहाय भिडिअखौ नायलायदो कमेन्ट खालामलायदो जाहाथे साबसक्राइबारा उनावहाय खमायफिना आं होबाय थेंक इउ आब' होनायनि थाखाय दाथिन सरगयारिया लाइभनिफ्राय ओंखारलांखो ना माखो दंबा कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बिथाङा बिसोरनिफ्राय सापर्ट मोनदोंब्ला 24 घन्टानि उनावहाय बेक सापर्ट खालामहरफिनदो भिडिअ नायनानै कमेन्टआवहाय लिंक जेनेबा नोंसोर मानसिफोरनि भिडिअखौ नायनानै गाव गावनि कमेन्टखौ हरो माबा लिंकखौ हरो ना बिदि लिंक हरनो नाङा आगैया लाइभल' फैयो नामा लाइभल' फैया भिडिअबो हगारोमोन ना भिडिअखौ आं दानफिनजोब्बायना आं लाइक होबाय दे अके थेंक इउ भिडिअ खालामनो सम मोनाखैना जेरावबो ओंखारलांनो मोना ओंखायनो भिडिअबो होनाय जायाखै एबार न'आव थांबा भिडिअ होनाय जागोन सप्ता खनसेसो दंबावो न'आव थांगोना न'आव थांबा गामिनि भिडिअफोर होलाबायसै एसे बे उदांस्रि ब्रह्म चेनेलाबो आंनिनोखा मिथिबायना बयबो उदांस्रि ब्रह्म चेनेलाबो आंनिनो आं मैया फैदोंमोन उदांस्रि ब्रह्म चेनेलजों मोनायावहाय लाइभखौ लाइभनिफ्राय ओंखाराखै आं ओंखामसो जाबाय दंमोन आदसा ओंखाम जाबाय दंमोन ना माजों जाखो मा ओंख्रि मोनजाखो बहा दं दालाय ना आं उदांस्रि ब्रह्म चेनेलाव खिथाखाबायमोन जोंनि गामिया माबा क'क्राझार डिस्ट्रिक्टआवसो आं गुजरातआव दं गुजरातआव मयना अफिसियेल आब' उदांस्रि ब्रह्म चेनेलाव मैया फैदोंमोन आं लाइभ बेबो आंनिनो माबा चेनेलखा उदांस्रि ब्रह्मआ नैबे चेनेला आंनि नङामोन ना लोगोनिसोमोन सासे लोगोनि बेनिखौ आं लादों ओमफ्राय दा बेनि भिडिअखौ आं दानजोब्बाय आरोना दाननानै आं दा आंनि मोनसेल' भिडिअ होना होदों ओमफ्राय लाइभ दं आरो ससे ससे बिदिनो ए गोजानथार माथो औ गोजानथार बबेनि मोनथाय मयना अफिसियेला बगामाथिनि होननाया मैयासोमोन नामा अ स्टेला नार्जारि दालिजों दाउ बेदर भाजासोमोन आदसा गोथावआनो सोर सोरनि गामिखौ गोसोआव लाथुमनोसो जायोना बावो मिथिखाबाबो सोंफिननाय जायो सिमोनसाफुरिनि आगै आदसा सिमोनसाफुरिनिमोन ना बावोलै गोसोआव थायाना रावनिखौबो सोरनिखौ गोसोआव लाथुमनाय जायो सोंनायालाय सोंखांखांबायमोन आं मैयाबो नोंनि फार्स्ट चेनेलखौ लिंकआव हो आंनि फार्स्ट चेनेला उदांस्रि ब्रह्म सार्च खालामनानै फैगोन बेनो आंनि चेनेला आं लिंक होना होनि
नैबे आंनि फार्स्ट चेनेल, बेवहाय जाय जाय लोगो गैया लोगो खालामहरबानो जाबाय। भिडिअखौ नायनानै लोगो खालामनानै डनेट कमेन्ट हरना होगोन, आंनिफ्राय बेक मोनफिनगोन 24 घन्टानि उनावहाय। आङो सासे मानसिखौ 6 दिन गाहाम नेयो बेक लाफिननो थाखाय। 24 घन्टाखौ मानो नेनो हाया बयबो ना, हायोना बेखौलाय। दे आं नायनानै सापर्ट खालामगोन। सापर्ट खालामबानो जाबाय, ओमफ्राय भिडिअ नायनानै सापर्ट खालामहरदो, ओमफ्राय कमेन्टआव साबस्क्राइब लिराबानो जाबाय। ओमफ्राय आं 24 हावार्सनि उनावहाय बेक खालामफिनहरगोन गासिखौबो। बेनो नोंसो ने? औ आंसो बियो। बेबो आंसो। 1 इयारनि सिगां 1K जाहैनो हायो ना हाया नायनोसै। एबाग्लाबे आंनाव दंखायो होनदों, आदसा दंखायोबा मोजां। नोंनिया आंनावबो दंखायो बे उदांसारावहाय, नैबावसो गैयामोन। जेनेबा सापर्ट खालामलायोबा आं नोंखौ खालामबाय बेफोरबायदि बुंहरनांगौ आरोना, होमबासो आं मिन्थिगोन सोर खालामदों सोर खालामाखै। ओमफ्राय सोरखौबा सोंहरो आङो माबा बायदिसिना लाब थाब सोहरलाबायो, बिदिबा बुजिया। गाव गावनि मेन चेनेलजों फैनांगौ दे, होमबासो माने मोनथियो आरोना। मोननैबो आंनाव खालामखानाय। आंहा दाख्लै आब' मयनानिखौहाय बेखौनो मेनसन सानबाय, ओमफ्राय आंहा सापर्ट खालामबाय, ओमफ्राय भिडिअआबो गैया माबो गैया सानबाय आरो आं। ओमफ्राय दा मेनसनखौसो आं खालामाखै बिनिखौहाय। आंहा बेखौनो सानबायना, ओंखायनो बेखौ खालामहरबाय आङो। दाना बे नङानो, मेनसनखौ खालामाखै दस्राखौसो खालामना दोनदों। कमेन्टआ बेजों फैबायना, ओंखायनो आं बेखौनो सानबाय। कमेन्ट खालाम लोगोफोर, सोर सोर दङ आब'मोन। बे माबा इउटुबनि एबाउट सेक्सनाव गावबा गावनि फेसबुकनि माबा एकाउन्टखौ माबा खालामनांगौ, एड खालामनानै दोननांगौ। जाहाथे माने बेयाव थांनानै नोंखौ फेसबुकआव फल' खालामगोन, ओमफ्राय उनावहाय सापर्टबो मोनगोन, बेफोरबायदि एसे सापर्ट मोनो। ओमफ्राय इउटुबनि लिंकफोरखौबो फेसबुकआव होनांगौ सम सम, जाहाथे बायसान्स मानसिफ्रा नुनानै सापर्ट खालामनायनि। दे आगै रायज्लायथ', आं मा खोनासंनो मैगं हानो आं। आदसा दे मैगं हादो। मा मैगं हानो नागिरखो? आं आं जाजानो गिना जानायनि उनावसो कमेन्ट हरो। साननैनि उनावसो कमेन्ट हरो होनदों आरो एबाग्लारिया। आं सब जाजानो गिना साननैनि उनावसो कमेन्ट हरो। थारुनसो नाजों संगोन। आदसा दे संदो गोथावनो। दा ज' जाहैनोसै बयबो नोंसिनाव। दुन्दिया गोरलै होदो मोदोमलायनायनो। आंनि इनबक्स गुड मर्निं ब्र, गुड मर्निं। खबर सबर माब्रै आंनि इनबक्स? बिरबायजि गुड मर्निं मर्निं।
औ दे जागोन आगै आदसा दे आगै आब'। दिलिपिं नार्जारि नटिफिकेसन हाबफैदों। आंनि इनबक्स बिरबायजि गुड मर्निं माब्रै खबर सबर मोजां ना? आं एसे बेस्थ'लै बाहागि आदसा बा बेस्थ' ना दे अरजाया जेबो। आं मोजां नोंथांनि अननायाव आदसा आंनि अननायावसो मोजांबाव नामा? हाब आंलाय मा अनखो? एसे ओरैनो चेनेल सापर्ट खालामलायदोंमोन गावजों गाव जाय जाय दंलायो गैलाया बेफोरखौहाय। बेखौनो एसे रायलायलायदों जोङो दा फुंनि। बड'लेण्डखौ गारना खारनोसै दिनै गाइसमोन आदसा। अफाय खारगोन बड'लेण्डखौ गारनानै आंहा बड'लेण्डआवसो थांनो नागिरगासिनो दङ। आंबो बड'लेण्ड गारनानै थाफैनायसो। रायज्लायनो मोनबाय लाइभआव फैनायखाय नोंथांजों आदसा औ। बिदिनो फुंनि रायज्लायनो होननानै फैबाय आंबो खामानि मावहैनोसै उफाय गैला। अफाय मावफैगोन खामानिखौ बिरबायजि अननानै खिन्थाहरदो मा जायगायाव फैगोन नोङो? बड'लेण्डखौ गारनानै मा जायगायाव फैगोन खिथाहरदो अननानै। सेकेन्ड चेसिं हायद्राबाद बेयाव बबेयाव दं नोंथाङा? आं गुजरातआव दङ नोंथां गुजरातआव। बिरबायजि मा खामानि मावहैगोन नोंथाङा बाहाय? आं गुजरातआव दङ आंनि इनबक्स। आब' मैनाया थांखोना माखो? मोजां बाहागि टाइल्सनिसो अन्थाइनि खामानिसो आदसा। अन्थाइनि खामानिसोना? मेचिनजों हानाय अन्थाइनि। दे थाखा फैसाफोरा बुरजा लाबोबानो जाबाय। माला फैगोन? आङो डिसेम्बरनि 26 थारिखआव गाखोगोन बिनिफ्राय। क'क्राझाराव ओंखारगोन आङो क'क्राझारनिफ्राय न'आव थांगोन। आब' मैनाया ओंखारलांखोना माखो? जाय जाय सापर्ट मोनलायदोंमोन बेक खालामफिनलायबानो जाबाय गाबोन। मन्जु ब्रह्म ब्लग माबा नटिफिकेसन फैदों बिथांनि। थाखाफ्रा बुरजा लाबो पार्टि खालामनांगौ आदसा जागोन। गाइसमोन आंनि भिडिअ'फोरखौ नायबा मा नुजोबखागोन गाइसमोन सेयार खालामजोबखागोन आं आदसा खालामजोबबानो जाबाय नायनो जोङो। आं आगोल जोंनि गामिनि मावहैलाबायनाय दंमोन बेफोरावबो टाइल्सनियावहाय। बिथांमोननियावबो नुदों आङो मेचिनजों हालायनाय। धोनस्रि कछारि रायजोनि बिमा। दोनथ'बाय दे बाहागि आं निउ बङाइगावआवसो दं स्टेसनाव आदसा दे जागोन दे।
बेबायदि उनाव सहैब्ला खबर होबानो जाबाय भिडिअनि गेजेरजों ट्रेन सायाव एसे ब्लग लालाबानो जाबाय भिडिअ थांनाय समावहाय ब्लग लानो हायोबा अके बाय अके दे मोजाङै थांबानो जाबाय थांनाय समाव आब'मोन ओंखारलांजोब्बाय नामा आब' मयनामोन ए बाग्लारिमोन दंमोन थांजोब्बायदां बिथांमोनहा जाय सापर्ट मोनलायदों बेक खालामफिनबानो जाबाय दाहाय दाहाय नङा गाबोन 24 घन्टा जाब्ला आंहा बे बाग्लारिखौ सापर्ट खालामनांगौ बाखि दङ लाइभआव बारा मानसि गैला सोर दङ लाइभआव लोगोफोर कमेन्ट खालाम जाय दङ माखासेया ओंखारलांजोब्बाय खामानि मावहैजोब्बाय फुंनि सोर दङ लोगोफोर कमेन्ट खालामदो रावबो गैला लाइभआवहाय ओंखारलांजोब्बाय मानसिफ्रा आंबो दोनथ'नोसै लाइभखौ मानसि गैलाबा माथो खालामबावनो ना रावबो फैनाय नङादां खामानि मावो दा बायदि समाव बयहाबो खामानि थायो नालाय ओंखायनो लाइभनिफ्राय ओंखारलांबाय माखासेया दा आंबो लाइभखौ दोनथ'नोसै गासिखौबो बुंहरनाय जाबाय जाय दं लाइभआव कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय बेक खालामहरफिनलायबानो जाबाय गाबोनहाय आरो मैया जाय उदांस्रि ब्रह्म चेनेलनिफ्राय सापर्ट लादों नोंथांमोनहा बेक खालामफिनलायबानो जाबाय गोसो जालायनानै 24 घन्टा जाब्ला बिदिब्ला आंबो लाइभखौ दोनथ'नोसै रावबो गैला लाइभआवहाय बयबो ओंखारलांजोब्बाय चेनेलालाय 1K जानाय दङ खिन्थु रावबो फैया सिगांनि मानसिफ्रा फैला बावहाय दा आंबो लाइभखौ दोनथ'बाय लोगोफोर बाय बाय